दिनै जोंनि जिउआव जोङो गोबां जोंनि साननाय जोंनि रायज्लायनाय जोंनि गाज्रि हुदाफोरजों जों नोंनि बोसोननि बेरेखा जोङो मावनानै जोङो नोंखौ सोरजिगिरि अनसुला गोथां गोथार आफा इसोर जोङो नोंखौ हामबाय होननानै बाख्नायदों मानोना जोंनि गोथाङै थानाया नोंनि अननायनि गेजेरजोंसो दिनैनि गोथार दिनखौ जोङो मोन्दों नोंनि हेफाजाब आरो नोंनि गोथार जिउनि दैदेननाय आरो नोंनि अनखांनाय नोङो जोंखौ गोथाङै दोननायखायसो आफा इसोर जोङो बे गोथार सानखौ मोननानै नोंनि गाहाम बाथ्राखौ सोलोंज्लायनो थाखाय नोंनियाव आर'ज खालामनो जोंनि नांगौफोरखौ नोंनो मिन्थिहोनो जोंनि सैनांनायफोरखौ नोंनो मिथिहोनो आरो नोंनिफ्राय सिखानायखौ लानो थाखाय जोङो बे खाबुखौ मोनदों आफा इसोर हामबाय होनदों आफा इसोर नोंनि गोथांनि बाथ्राखौ जोङो नोंनि बिसारनिफ्राय जोङो मोननायखाय दिनै जोंनि जिउआव जोङो गोबां जोंनि साननाय जोंनि रायज्लायनाय जोंनि गाज्रि हुदाफोरजों जों नोंनि बोसोननि बेरेखा जोङो मावनानै जोङो नोंखौ दुखु होयो जों नोंनि सिगाङाव जोङो पाप मावो आफा इसोर अब्लाबो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिउखौ बासायनो थाखाय फैबाय आफा इसोर जोंनि थाखाय गावनि जिउखौ बियो होबाय क्रुसाव दोगथाब जाबाय बुग्लि जाबाय जंजों सुजाबाय क्रुसाव दोगथाब जाबाय गाजोलजों दोगथाब जाबाय आफा इसोर दिनैसिमबो जोंखौ हांख्रायो आफा बे जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'खौ नोंगौ सैथो गोसोजों नाजावनानै लानो थाखाय नोङो जोंनो बोलो होदो आफा इसोर जोंनि उन्दै जिउखौ लानानै जोङो नोंनि गोथार मोखाङाव फैदों नोंनि गोथार जायगायाव फैदों आफा इसोर नोङो जोंखौ नाजावदो बारग'लांनाय समाव जोंनि मावबोनाय गोरोन्थिफोरखौ नोङो निमाहा होदो आफा इसोर आरो नोङो जोंनि जिउखौ दैदेन जोंखौ फोरोंदो आफा इसोर गोथार जानो फोरोंदो गोथारनि लामायाव थाबायनो नोङो जोंखौ फोरोंदो नोङो जेरै गोथार जोंबो बेबायदि गोथार जानो हानायनि बोलो नोङो जोंनो होदो आफा इसोर गाज्रिखौ फेजेननो हानायनि गाज्रि जिउखौ फेजेननो हानायनि गाज्रिखौ नागारनो हानायनि बोलो नोङो जोंनो होदो आफा इसोर मानोना नोङो जोंनि जिउनि फुंखा नोंनो जोंनि जिउनि बोलो आफा इसोर नोंनो जोंनि जिउनि बिगोमा जोङो बेनिखायनो नोंनियाव फैदों आफा इसोर नोङो जोंखौ दैदेन आर'ज खालामदों आफा इसोर दिनै जोंनि बिफाफोरनि थाखाय जोङो नोंखौ हामबाय होनदों जोंनि बिफाफोरखौ दिनैसिम नोङो गोथाङै दोननायखाय जोंनि बिफाफोरनि गेजेरजों बिसोरखौ बोलो होनानै बिसोरनो गियान होनानै जोंखौ खांहोनायखाय जोंनि समाजखौ मोजां खालामनायखाय दिनै बिफाफोरनि दैदेननायजों जोंनि गिर्जाखौ जोंनि न'खरखौ जोंनि हारिखौ जोंनि हादरखौ दैदेनबोनायखाय जोङो नोंखौ हामबाय होनदों आफा इसोर आरोबाव जोङो बे बिफाफोरनि थाखाय जों आर'ज खालामदों बिसोरनो नोङो बोलो होदो गेदेर फोथायनायखौ नोङो बिसोरनो होदो बिसोरखौ नोङो दैदेनदो जाहाथे जोंनि गिर्जाखौ जोंनि न'खरखौ फिसाफोरखौ जोंनि समाजखौ जोंनि बर' हारिखौ मोजां जों बिसोरो दैदेनलांनो हानाय बायदि आफा इसोर गासै गिनांगौफोरनिफ्राय कारापसनफोरनिफ्राय नोङो बिसोरखौ बोखां आरो सैनांनायफोरनिफ्राय बिसोरखौ बोखांनानै गोख्रों देहा आरो गोख्रों फोथायनायखौ नोङो बिसोरनो होदो आफा इसोर गोथार जिउनि दैदेननायखौ नोङो बिसोरनो होदो आफा इसोर आरो जों फिसाफोरनि थाखाय नोङो मोजां गियानखौ नोङो होदो जाहाथे जों बिफाफोरजों मोजां गोरोबज्लायनानै मोजां खामानिफोरखौ मावनो हायो आरो जों फोथायनायाव गोग्गोम जानो हानाय बायदि आफा इसोर गोबां न'खरफोर दं आफा इसोर जायफोरनाव सैनांनानै दं बेमार आजारजों COVID-19 जों सैनांनानै दं बिसोरखौबो जोङो दिनै गोसोखांदों आफा इसोर नोङो बिसोरनि सोखानायखौ नोङो मावदो बिसोरखौ नोङो सोखादो आफा इसोर गोबां डक्टरफोर नार्सफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि मानसिफोर पुलिसफोर गोबां बे सैनांनायनि समाव गावसोरनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानै दिनै गोबां मानसिफोरनि जिउखौ बिसोरो बासायनो नाजागासिनो दङ बिसोरनि थाखाय जोङो आर'ज खालामदों आफा इसोर बिसोरखौ नोङो दैदेन बिसोरनो सांग्रांखौ होनानै बिसोरनो रैखाथिखौ होनानै हेफाजाब खालाम दिनै गोबां न'खर दङ जायफोरनाखि गाज्रि जिउजों नासयजानानै दं आफा इसोर बे गाज्रि जिउखौ नोङो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि गोथार थैजों होखारदो गोथार जिउनि दैदेननायखौ होदो गोथार जिउखौ बे न'खराव बे जिउआव नोङो दोनदो आफा इसोर नों नङाब्ला जोंहा रावबो गैया जोंनि जिउआ नोंनिसो आफा इसोर गाज्रि जोंनि जिउनि बिगोमा नङा बेनिखायनो बै जिउफोरनि थाखाय जोङो आर'ज खालामदों गाज्रि जिउखौ बोखारनानै नोङो बे नोंनि फोथायग्रा फिसाफोरखौ नोङो बोखांदो आफा इसोर समाव मोसाहारि जोङो गोसोखांदों जेरावखि थाया मानो आफा इसोर नोङो बेखौ नायहरदो दानो बेयो लोमजादों होननानै जोंनो मोन्थिहोदों आफा इसोर जाहाथे बे लोमजानाया बेनिफ्राय गोजान जायो मोजां देहाखौ बियो मोनो आरो नोंखौ गोसोखांनो थाखाय बियो मोजां खाबुखौ बियो लानो हानाय बायदि गोसो सोलायनानै फोथायनायाव गोग्गोम जानो नोंनि बाथ्राखौ देहेन खालामनो नोङो बेनो गियान होदो आफा इसोर बिनि न'खरजोंबो
बयजोंबो नोङो लोगोसे था आरो बेबायदिनो गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दङ आफा इसोर गोबां बिसाफोर दङ नोंनि बोसोनफोरखौ सिफायनानै गिर्जानि बोसोनफोरनि गोजानाव न'खरनि बिमा बिफानि बोसोननि गोजानाव थानानै आफा इसोर न'खर खुंनानै जिउ खुंनानै दङ गोबां गाज्रि हुदाफोरनि गेजेरजों थांनानै दङ आफा इसोर बे बिदा फंबायफोरनि थाखाय बिब' बिनानावफोरनि थाखाय जों आर'ज खालामदों आफा इसोर नों बिसोरखौ अनखांदो बिसोरनि जिउआबो नोंनिनो सोरजिनाय आफा इसोर बिसोरखौ अनखांदो बिसोरनो बोलो होदो मोजांनि बोलोखौ नोङो बिसोरनो होदो आफा इसोर गाज्रिखौ फेजेननो हानायनि बोलो नोङो बिसोरनो होदो आफा इसोर मानोना बिसोरनि जिउनि बिगोमाया नोंनो आफा इसोर बेयाव सफैनो हानाय जों बयजोंबो नों लोगोसे था नोङो जोंखौ दैदेन मोजां खामानिखौ मावनो समाजाव मोजां खामानिखौ मावलांनो गाज्रिखौ नागारनो आरो गाज्रिखौ मोजांजों फेजेननो मोजांनि दैखोनथिफोर मोजांनि आयनाफोर जोंनो जानो हानायनि बोलोखौ नोङो जोंनो दान खालाम आफा इसोर गाज्रिखौ बोखारनो नोङो जोंखौ हेफाजाब खालाम आरो जोंनि फोथायनाया गोगोम जानाय बायदि गोथार गिर्जा न'आव फैनानै जोङो लोगोसेयै जोङो सार्भिस जों खालामनो हायाब्लाबो हाउस चार्च बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनानै फोथायनायाव गोगोम जानो हानाय बायदि आफा इसोर नोङो जोंखौ हेफाजाब खालाम आरो गैयैफोरनो हेफाजाब होनो हानायनि बोलो नोङो जों बयनोबो होदो आफा इसोर आर'ज खालामदों आफा नोंनि गोथार जिउनि दैदेननायखौ जोंनो नांगौ नोङो जोंनि जिउनि बिगोमा नोङो जोंनि जिउनि बासायगिरि बेखौनो जों आर'ज खालामदों जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानांगौ दिनै जोंनो हो जोंनि दायफोरखौ क्षमा खालाम जोंबो जोंनि दायफोरखौ क्षमा होयो बायदि जोंखौ आनजाद लानायाव दालां बबेखानि गाज्रिनिफ्राय जोंखौ हमथा मानोना रायजो मान बोलो आरो समायनाया जोबथारसिम नोंनिनो आमेन जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि दया आफा इसोरनि अननाय गोथार जिउनि लोगो लानाया जोंजों लोगोआव थाथों दानिफ्राय जोबथाराजासे आमेन बयजोंबो गोजोन्थों।